गिबियाव मीडिया नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा जोंनि बेयाव गुबै उद्देश्यआ जाहैबाय जों दिनै मीडिया बिथांमोनखौ लेंहरनानै माखासे बाथ्रा बुंनो नागिरनाय। बे बाथ्रायानो जाबाय जोंहा दिनै मजाथि BCDC आव सानै चेयारमेन दं। बे सानै चेयारमेननि गेजेराव आरो मेन चेयारमेन हिसाबैहाय जोंहा आदा प्रलय नार्जारि बिथाङा BJP हिसाबैहाय बिथाङा दङ। दा बेनि खेथ्रआव जोङो माखासे दुर्नीति खालामबाय थानाय बुस्थुखौ जोङो नुबोबाय थादों। दा बेनिखायनो बिथांनि सायाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो जों मिथिहोनो लुबैदों। बिथाङा जाहैबाय दा जोंनि मजाथि BCDC आव 13टा स्किम MGNरेगानि खामानि हाबनानै दङ। दा बेवहाय गुबुन गुबुन गामिनि जायफोरा स्किम हाबजानानै दं बिथांमोना गासैबो खामानिखौ मावजोबखांनायनि उनाव बिथांनि सिगनेचार नांगौ हिसाबै जोङो बिथांनाव सिगनेचार लायनो थांदोंमोन। बे लायनो थांनाय समाव बिथाङा बुंबाय जोंखौ माने 2000 फैसाखौ आंनो होग्रो, बिनि उनावहाय सिगनेचारखौ आं होगोन। नाथाय बे समावहाय जोंनाव फैसा गैयैलाय आङो बुंदोंमोन फैसा गैथ'आ आदा, जेखि जाया मानो फैसाखौ एसे उनाव मोनगोन, नोंथांमोना नोंसिनि मोननांगौखौ मोनगोन, दा जोंनो सिगनेचारखौ हरग्रोदो, जों खामानिखौ मावग्रोदिनि, बिनि उनावहाय नोंनो होगोन। नाथाय बियो मानियाखै, माने फैसाया हरग्रो बिनि उनाव सिगनेचारखौ होनाय जागोन। दा बे फार्स्ट टाइमाव बियो थांबाय। सेकेन्ड टाइम जोङो खावलायबावबाय माने सिगनेचारखौ हरदो आदा। बे समाव बियो बुंदों माने गावसिनि BJPनि माखासे सापर्टार मानसिफोरा नैबे डिमान्ड फर्माव जे जोङो लिरदों गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै लिस्ट खालामनाय जादोंमोन, बेवहाय गावसिनि BJPनि माखासे सापर्टार लिरजायाखै होननानै बियो माने सिगनेचारखौ होआ, बेबादि गैयाब्ला सिगनेचारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो जोंनो बे खोथाखौ रोखा बुंबाय। ओमफ्राय जोङो बुंदोंमोन हाब मानो गैया जाखो, नाथाय बियो बुंदों जोंना हाइकमान्डनिफ्राय माने बेबादि दङ, जोंनि सापर्टारा गैयाब्ला बेयावहाय सिगनेचारखौ होनाय जानाय नङा होननानै बियो रोखा बुंदों। नाथाय बेखौ आङो एसे साननानै जायफोरनाव आङो खबर मोनथावथाव मानसिफोरनावहाय एसे खबर लाबाय, BJPनि जायफोरा लिडार मानसिफोर बिसोरनाव खबर लाबाय, माने बेबादि इन्सट्राक्सन गैया, सोर BJP सोर UPPL गामियाव मिलायनानै मावबानो जायो, नैबे बाथ्राखौ आङो मोनदों। दा नेक्स्ट टाइम आरो जोङो थांबावबाय माने सिगनेचार लायनो, बेयाव चेयारमेनाव जों थांबावबाय। थांबावनायनि उनाव BJPनि जाया मेम्बार दङ बेखौ लानानै फै आरो फैसा 2000 लानानै फै, अब्लासो आङो सिगनेचारखौ हरगोन। दा बेवहाय जोङो एसे गोसोआव दुखु मोननाय बायदि जानानै जों बिनाव सिगनेचार लायालासिनो जोङो रिटार्न फैबाय। फैनानै जों TCLC-नाव जों कल खालामनानै बेबादि TCLC-नि सिगनेचारखौ जों लायनानै जोङो दा लाबोबाय। दा बाथ्राया बिनिया बेल' नङा, खिन्थु बिनि 1.5 माससो सिगाङावबो बिथाङा माखासे दुर्नीति खालामनाय जादों। जायहा BJPनि चेयारमेन आदा प्रलय नार्जारि बिथाङा 1.5 माससो सिगाङावहाय पाब्लिकफोरा मोनसे टयलेटनि एप्लाइ खालामनाय जादोंमोन, जायखौ जोङो बर'आव माने खिख'सालि होननानै बुंनाय जायो। दा बे बुस्थुखौहाय पाब्लिकफ्रा अनलाइन एप्लाइ खालामनानै मथा मथि 6 माससोनि उनाव मोनसे लिस्ट फैदों। बे फैनाय लिस्टखौहाय बियो गाव हात खालामनानै जोंनि मजाथि BCDC-आव गासै टटाल 400टा बेनिफिसारिफोरनि नाम ओंखारनाय जादोंमोन। बेयाव 400टायाव बियो पार बेनिफिसारि बियो 300 थाखाखौ लादों। गासै 400टा मानसिफोरनि फैसाया गासै 300 थाखा हिसाबै बा 1,20,000 थाखा जायो। बिथाङा दिनैसिम बे फैसाखौ लाखांनायनि उनाव दिनैसिम टयलेटनि माखासे खामानिफ्रा दिनैसिम साक्सेस जायाखै आरो दिनैसिम बे फैसाखौ मोननाय जायाखै। टयलेटबो मोनसेबो बानायजानाय जायाखै। दा बेवहाय जा गाव थाखा लादों बिनि उननिफ्रायनो सिरि, दिनैसिम बियो जेबो खबर गैया। दा नेक्स्ट टाइमाव आरो
माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जायफोर सिलिपनिफ्राय माखासे खामानि इन्सट्राक्सन फैदों ब्लक लेभेलनिफ्राय जायहा सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय मानसिफोर बिथांमोननो बोरमा फिसिनायनि माखासे माबाफोर स्किमखौहाय हरनाय जादोंमोन। दा बेवहाय फाइनाल लिस्ट जाबाय होननानै दिनैबो लाङो 500, गाबोनबो लाङो 200, समफोरबो लाङो 300। दा जायफ्रा नाम सफैजादों बिथांमोननिफ्राय बे कालेक्सनखौ खालामबाय थादों। दिनैनो लास्ट डेट, गाबोननो लास्ट डेट होननानै 500, 200, 300 बेखौ लांबाय थादों। बिनि उनाव लास्ट फाइनाल दाखालि लेटेस्ट आरो 1 माससो सिगाङाव 3000 कुरिया बिसोर कालेक्सन खालामना लांबाय। लांखांनायनि उनाव माने बेवहाय जायफ्रा हरदों बिथांमोना माने सुद लालायलायनानै बे थाखाखौ हरबाय, जासिगोन खोमा, मोनसिगोन खोमा साननानै बिथांमोना जायफ्रा बेनिफिसारिफोरा दिनैसिम बे स्किमा दिनैसिम साक्सेस जायाखै आरोखि। दा लांदोंल' खामानिया जायाखै। दा जोंनि बे खेथ्रआवबो माने जोंखौ ओरैबायदि समयसा खालामबाय, माने ओरैबो जाया मोनसे जोंनि सायावहाय माने दुर्निति खालामगासिनो दङ। जायहा जोंनि मजाथि BCDC मानसिफोर साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो जेन' बेफोरनिफ्राय एसे सांग्रां जायो। दा खोथाया जाहैबाय बेल' नङा, आरो माखासे बिनि सायाव जोङो मिन्थिबावनानै दङ जे जोंनि गामियाव जायहा जोङो रिजेन गयारि होननानै मिन्थिनाय जायो, जोंनि गामियावनो दङ। माने बिथांनि न'आ पार्सनेल, बियो मोनसे न' लुगासिनो दंखायोमोन। बे न' लुबाय थानायाव माने हाखानोसैमोन। बे समावनो माने सरखारनिफ्राय बियो मोनसे न' मोनबावनाय जादों, लिस्टआव फैदों। बेवहाय बियो न' मोनबाय सरखारनि मोनसे आरोबाव। दा बिसोरो थांनानै नुहैबाय, माने चेयारमेन, ओमफ्राय जायहा चेयारमेननि कालेक्सन खालामग्रा सासे खामानि मावग्रा दङ, जायखौ जोङो लाख्रिगुरिनि चरन नार्जारि होननानै मिन्थिनाय जायो। बिथाङा गोबां खामानि मावबोदों बिनि। दा खालि दुर्नितिनि खामानिखौल' बियो हास्थायो, दा बेनि न' लुनायाव बिसोरो थांबाय, थांनानैहाय नुहैबाय बियो अलरेडि गावनि पार्सनेल लुनाय न'खौ नुहैनानै माने सरखारनि न' हाबनायखौ नोंथाङा जुदि बे न'खौनो सरखारनो खेबनानै हरोब्ला नोङो गोदान आरो न' लुबावनांनाय नङा, जोंनो 15,000ल' हो, ओमफ्राय बिनि उनावहाय नों बे न'खौनो खेबनानै सरखारनो माने खोन्थादो। अलरेडि 10,000 फैसाखौ लांबाय, बे बाथ्राखौ जों मिन्थिनानै दङ। ओमफ्राय 5,000 हरबावनांगौ जोङो बेनिफिसारिनिफ्राय जों मिन्थिनाय जादों। दा बेफोर खामानिफ्रा सरखारा जुदि नोंनो न' हरदों, न' हरनानै जुदि गुबुन मोनसे न'खौ खोन्थानानै खेबोब्ला बियो माब्रैनि जानो हागौ, जों बेखौसो बिथांनाव जोङो कुइसन खालामगोन। दा फैसानि बेलायाव बियो अलरेडिनो 10,000खौ लांखाबाय, दा 5,000आव बियो हरबावनांगौ मोनसे एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो बेनिफिसारिजों जायहा चेयारमेन बिथांजों एग्रिमेन्ट जानानै थाबाय आरो। चेयारमेनखौ मा हास्थायो नोंसोर मा खालामनांगोन? दा बिनि सायाव जोङो पार्टिखौ जोङो गाज्रि होना, जाया BJPआनो जा, जाया UPPआनो जा, जोङो जे दिनैहाय मिडिया बिथांमोनखौ लेंहरदों, जोङो साधारन जोङो सुन्द्रिजरा गामिनिनो जोङो। दा बिनि सायाव जोङो गोबां खोथा मिन्थिहोनांगौ दंखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। आरो जाया UPP सरखार बा BJP सरखार बिथांमोनखौ जों गाज्रि होना, खिन्थु बिथांमोना बे मजाथि BCDCनि जायहा BJPनि चेयारमेन बिथांखौ सरखारा जेने थेने माबा मोनसे राहाखौ लानांगोन। आरो जुदि लायाब्ला जोङो बिनि सायाव आरो माबा मोनसे जोङो एक्सनखौ जोङो लाबावनाय जागोन। दा मिथिहोनाय जाबाय जायहा UPPनि जायफ्रा बिबान गोनां लिडारफोर, जायफ्रा BJPनि बिबान गोनां लिडारफोर, बिथांमोना बे खबरखौ मोनहैथों आरो बिथांनि सायाव माखासे गोख्रों राहाखौ लानांगौ। आरो जुदि बेखौ गोख्रों राहा लायाब्ला आरो इयुनाव बेबादि खामानिखौ बियो मावबाय थागोन, दुर्निति खामानिखौ बियो खालामबाय थागोन। दा बिनिखायनो जोङो दिनै मिडियानि थ्रुयैहाय जेन' गासैबो बे खबरा सहैयो, गासैबो मिन्थियो, बिनिखायनो जोङो
बे खबरखौ मिडियानि थ्रुयै जोङो फोरमायहरनाय जाबाय।